टंला दख'रा बाथौ गौथुमनिसिम 2 लाख अनसुंथाइ दिलीप कुमार बर' MCLA दैदेननानै दिनै मोजां धोरोम हिसाबै बुहुमाव सिनायथि होनो हानांगोन। दिनै नंगौ जोंनि बे बाथौ धोरोमा दिनै फैयै फैयै गोजौ थासारियाव मोनसे जोङो थासारि दिनै सिनायथि मोननो हाबाय। दिनै जों बुंनांगोन जोंनि धोरोमनि बे थानसालिफोरखौ दिनै जोंनो फोसाबनांगोन। दिनै सोर फोसाबगोन? जोंनो फोसाबनांगोन। बेनिखायनो आङो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय अर्थात दिनै 2 लाखनि मोनसे चेक लाना फैदो। दिनै बे चेकखौ दिनै आङो जोंनि बिबानगिरि बिथांमोना आंनो गथायना होगोन आरो बै 2 लाखनि चेकखौ आंहा फोथायनाय दोङो बधय बिथांमोना एकाउन्ट दोङो नामा आरो बे एकाउन्टआव ट्रान्सफार खालायनानै जाहाथे मोनसे नोंथांमोना सावरायनानै बे थानसालिखौ फोसाबनो थाखाय आं MCLA हिसाबै खावलायनाय थाबाय। आरो आं दिनैनि सानाव अर्थात दिनैनि मेलाव मोनसे खोथा फोसावनो नागिरदों। आंहा मोनसे MCLA फान्ड दङ। आङो फैबाय थानाय अर्थात 23-24 माने 22 बे बोसोराव 5 लाख आंनि MCLA फान्डनिफ्राय होगोन होननानै आं फोसावबाय। 2 लाख रांनि अनसुंथाइनि चेक होबाय MCLA दिलीप कुमार बर'आ। लोगोसे गिदिरथार फोसावनाय टंला दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनो थानसालि लुफुंनो MCLA फान्डनिफ्राय 5 लाख रां होगोन MCLA दिलीप कुमार बर'आ। दिनै टंला बाथौ गौथुमनि माइनाव आरो लाइमोन आफादनि जथाय सावराय जथुमाव आलासि महरै बाहागो लाना खालिंदुवार BTC बियाबनि MCLA दिलीप कुमार बर'आ टंला बाथौ गौथुमनो 2 लाख रांनि चेक अनसुंथाइ होयो। लोगोसे थानसालि लुफुंनो थाखाय MCLA फान्डनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होनना MCLA बिथाङा फोसावो। गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय थाबाय। जोंहा बिटिआर सरकारा जोंनि बिटिआर हालामाव जोङो गोख्रोङै खामानि मावनायनि थाखाय थांखि लादों। बेबायदिनो जोंहा बिटिआराव थानाय धोरोम आफादफोरनो जोङो अनसुंथाइ होनायनि खोथा जों फोसावदो। बेबायदिनो आंनि बिहाबावबो जों फार्स्ट फेजखौ दिनै होबाय। बेबायदिनो जोंहा दिनै टंला दख'रा बाथौ थानसालियाव 2 लाख जोङो चेक दिनै रानना होबाय। आरो बेनि अनगायैबो फैगोन बोसोराव 23-24 आंनि MCLA फान्डनिफ्रायबो 5 लाख आङो दिनै फोसावबाय आरो बेखौ आं होगोन। आरो बेबायदिनो जोंहा बिटिआराव जोंनि जों बिटिआर गोरोबथाखौ जोङो भारत सरकारजों लानानै खालायदोंमोन। जों दिनै बे बिटिआर गोरोबथाखौ महर होनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। जोंहा एक्सटेनसन 2 डिस्ट्रिक्ट जानो थांगासिनो जोङो, जेरै माने माइनावस्रि आरो हालंगि। दा बेबायदिनो जोंहा नेक्स्ट इलेक्सनाव जोङो 60टा बिहाबाव जोङो बिजाथि होनानै UPPL हान्जाया जों देरहाहोगोन आरो नेक्स्टआव जोंनि हान्जानिफ्रायनो जों बिटिआर हालामाव सरकार दानानै जोङो माने बिटिआरखौ महर होगोन। आंखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाखौ महर होनायानो जोंनि गिबि थांखि जोंनि सरकार। दिनै नाय जोंहा बाथौ धोरोमा जोंहा जोंनि बे हादोराव जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो दङ। जोंनि मानसिया बुजि मोनदो दिनै बिथांनि गोहोखौ दिनै बयबो बुजि मोनदो। दिनै बर' हारिया सिगाङो जोंनि हारि बे धोरोमनिफ्राय गोबाङा बुजियालाबासिनो दोरोदलांदोंमोन। दिनै बै दोरोदलांनाय मानसिफोरा दिनै जोंनि बाथौ धोरोमाव फैफिननो हमदो आरो जोङो दिनै बाथौ धोरोमखौ गोख्रोंनिस्रि गोख्रों जोङो महर होनांगोन आरो मोनसे सोद्रोम धोरोम हिसाबै जोङो महर होनो हानांगोन।